कम्पानियाव खामानि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां खाबु। क'क्राझारनि कदमतलायाव थानाय फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूट अफ एयारलाइन्स एन्ड हस्पिटेलिटी मेनेजमेन्टआ लानानै फैदों बे मोजां खाबुफोरखौ। क'क्राझारनि फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूटआव एयारलाइन्सनि सोलोंथाइ लाबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय एयार इन्डिया एयारपर्ट सार्भिस लिमिटेडनिफ्राय ग्राउन्ड हेन्डलिंगनि थाखाय केम्पास ड्राइभनि आनजाद बानजायदों। फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूट क'क्राझाराव खुंफुंनाय बे आनजादाव उथ्रिसार जानो हागोन बिजाथिफोरनो गुवाहाटी लोकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टआव ग्राउन्ड हेन्डलिंग सार्भिस जेरै रेम पेसेन्जार बेगेज कार्गो हेन्डलिंग एन्ड केबिन क्लिनिं बायदि हाबाफोराव 11 दाननि थाखाय अन जब ट्रेनिं होनायनि उनाव इन्टारनेशनेल एन्ड डमेस्टिक एयारपर्टआव रेगुलार प्लेसमेन्टनि खाबु होनाय जागोन। बेनिखायनो जायफोर एयारलाइन्सआव साख्रि मावनो गोसो गुदुं बिसोर लाइमोनफोरा क'क्राझारनि कदमतलायाव थानाय फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूट अफ एयारलाइन्स एन्ड हस्पिटेलिटी मेनेजमेन्टआव सोलोंथाइ लाफैनो हागोन। बे समाव एयारलाइन्सआव खामानि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय आबुं बाथ्राखौ मिथिहोदों फ्लाइंग रुट क'क्राझारनि स्टाफआ। बेनिखायनो जायफोर एयारलाइन्सआव साख्रि मावनो गोसो गुदुं बिसोर लाइमोनफोरा क'क्राझारनि कदमतलायाव थानाय फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूट अफ एयारलाइन्स एन्ड हस्पिटेलिटी मेनेजमेन्टआव सोलोंथाइ लाफैनो हागोन। बे समाव एयारलाइन्सआव खामानि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय आबुं बाथ्राखौ मिथिहोदों फ्लाइंग रुट क'क्राझारनि स्टाफआ। दा जोंनि बे फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूट माने फर्स्ट टाइम क'क्राझाराव माने मोनसे केम्पास ड्राइभ लाबोदों। बेनो जाहैबाय एयार इन्डिया सार्भिस लिमिटेड ग्राउन्ड हेन्डलिंगनि थाखाय। दा जोंनियाव दा रिसेन्टलि जा माबा इन्टारभिउ जागासिनो दं बेयो जाहैबाय पिएसनि थाखाय। पिएस माने पेसेन्जार सार्भिस एजेन्टनि थाखाय जाय टिकेटखौ हेन्डलिं खालामो पेसेन्जारफोरखौ हेन्डलिं खालामो आरो। ओमफ्राय बे दा एयार इन्डिया सार्भिस लिमिटेडआ माने 80+ एयारपर्टखौ दा इन्डियायाव माबा खालामगासिनो दङ। ओमफ्राय आरो प्लास 50 इन्टारनेशनेल बे एयारलाइन्सखौ खालामगासिनो दङ। प्लास 4नि बारा डमेस्टिक एयारलाइन्सखौबो हेन्डलिं खालामगासिनो दङ आरो। दा जितु इन्टारभिउ सोलिगासिनो दं बिथांमोना जुदि इन्टारभिउनि थाखाय प्लेसमेन्टनि थाखाय सार दा बिसोरो फार्स्ट माने 11 मान्थ्सनि थाखाय अन जब ट्रेनिंआव दोनगोन बिसोरखौ। बेनि उनाव 11 मान्थ्स कमप्लिट जाबा बिसोरखौ माने डाइरेक्ट जबाव माबागोन आरो। जेनेबा बे बांसिन दस्रा सिटिसफोराव रिक्रुट खालामो बिसोर। दा जों लाकि आरोना बे फार्स्ट टाइम माने क'क्राझाराव दा जोंनि केम्पास ड्राइभआव फैनायनि थाखाय आरो बेनो सार। ओरैनो मा कर्सनि सायाव बेयाव ट्रेनिं होनाय जायो? जोंनि बे इन्स्टिट्यूटआव मेरला कर्स दङ जेरै दा ग्राउन्ड स्टाफ हेन्डलिंआनो जाहैबाय। ओमफ्राय एभिएशन जाय केबिन क्रुखौ बुङो बे। ओमफ्राय हटेल मेनेजमेन्ट हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट होननानैबो बुङो बेखौ। बेनो सार। दासिमावहाय साबेसे स्टुडेन्टफोरा? मेरला स्टुडेन्टसा पास आउट जानानै दा आलदा माबायाव इन्डियानि माने आलदा स्टेटआव माने डिफरेन्ट अर्गेनाइजेसनाव दा मावनानै दंगासिनो दङ। ओमफ्राय नैबे जोंनि दा केम्पास ड्राइभआ बे माने फार्स्ट टाइम आरोना जोंनि माबायाव एयार इन्डियाया जाय क'क्राझारावनो फार्स्ट टाइम होननानै बुंनाय जाबाय बेखौ। केम्पास ड्राइभआव दा नोंथांमोननिफ्राय साबसिन स्टुडेन्टफोरा इन्टारभिउ दा केम्पास ड्राइभआव जोङो ट्राइ खालामदोंमोन माबानिखौबो बायरानिखौबो इनभाइट खालामनो थाखाय। बाट आंना जाहैदों माने बिसिनाव माने प्रट'कल गैया आरो। जाय अलरेडि 1 इयार नङाबा 6 मान्थ जेनेबा कमप्लिट जाखानाय बेखौसो जों माने जिरायहोनो हायो आरोना। दा जोंनाव स्टुडेन्टसा जेनेबा 30सो दङ दिनैनि माबायाव केम्पास ड्राइभआव 30। इन फिउचार आरो जेनेबा बेथ' फार्स्ट टाइम जाहैबाय आरो जों दा ट्राइ खालामगासिनो दं। आरो इन फिउचारबो बिसोरो जोंजों फैनायनि चान्सेस दङ माने फैगोन आरोना जोंनि केम्पास ड्राइभनि थाखाय। स' बिसोरनियाव जेरै प्रट'कल गैया दा जाय ट्रेनिं लाया जेनेबा ट्रेनिंआव इनरल गैया बेखौ माने जों केम्पास इन्टारभिउआव जिरायहोनो हाया। ओंखायनो सोरबाफोर माबाफोरा मा होनो स्टुडेन्टसफोर या केन्डिडेट्सफोर सोरबाफोर इन्ट्रेस्ट दंबा दानिफ्रायनो जोंनाव माने इनरल खालामफैनो हागोन आरो बे इन्स्टिट्यूटआव। एनि टाइम।